नों फायानो गनाय खाबाय जेब्ला खारसन फैदो आंनाव बे बैसागा नों फायानो गनाय खाबाय जेब्ला खारसन फैदो आंनाव बे फिर बिरलांबाय नोंनि फास्रा फ्लिप जोंख्लांबाय नोंनि गहेना हेलो गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायनाय बाहायबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर आंनि फट'शुट लानो नागिरदों आरो बैसागुनि दिनैसो आंहा मालायफ्राव बयबो लाखांजोब्बाय ओमफ्राय दिनैसो लानो नागिरदों आरो आंहा फट'शुटखौ ओमफ्य लकेसनाबो मोजां नङा जोंहा गोजानावबो थांनो हाया नालाय ओंखायनो बिदियावनो लाबाय ओमफ्राय उनावहाय फट'खौ उनावहाय आं नोंसिनो भिडिअआव एसे ससे होनोसै आरो दायो जागासिनो नायदो मोजां फट'शुटनि मेकआप खालामनो नागिरदों Klibat na ginasing sila.
sudah ready deh. Biasanya apa sih itu? Tesla jenglan nagedemun. Tahu gak sih nih ngatanya? Aduh nih. Lah sudah stay kasang nih soalnya. Jengna locationan bara motor nggak adanya plan जायगायाव selala bayi jengna gabanनि थाखाय. Gaban haza gakegan ser logo mono bathai रायलायबानो जाबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय नैबेजों थांजागोन थांलालै बेजों बैजों थांसै. दायो जों भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना जों माबायदि फट' खेबजायो. दायो ब्लगखौ लाना होदो आं खेबजाबा. सान्दुंआबो नायनो हाखाया जाहैबाय दे. जोंहा दुब्लि बारियावसो लाहैसै. नै ससमा दहाय गोदान बायदोंमोन आंहा 100 देउ आयौ लगरा नों जोमग्राखौ लादोंमोन बेखौबो मोनसे खानानै मोनसे लानानै फट' खेबग्राफ्रा नै फट' खेबग्राखौ लोगो मोनबाय ब्लग खालामदों लाजियाबो कमेडियाव नुखादों नोंखौ साव मासिबां लाजियो हाबासिम सल लायनो नागिरदों जों थांसै नोंनि महरा गोजा गोजा आगै नोंनि खावलाया गोजा गोजा नोंनि ब्लाउसआ गोजा गोजा लै आगै नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि लै आगै हा सोमलि बिफां आरे बेयावनो लायाबा माथो उफाय गोजानावबो थांनो हाया गारि गराबो गैया होननायसो जाबाय बेयावनो लालाबायनोसै नै आब'आ बेयाव लानाय इयाव लानोसै गानलाय दे इन्ट्रडक्सन होदो र' ओंखायनो लाथ' आं खेबगोरनि इन्ट्रडक्सन होदो नो मोजां सिदाल' लादो दामिनि दे थानो सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सनाफिथ फट'सुटआ जाखांबाय ओमफ्राय दायो जोङो रिल्स बानायसैलाय ओमफ्राय फट' खेबनो थांबाय आरो माखासे
खौ नों